इधर से आया। हम लोग क्या है वीडियो किसको भेज रहे हैं? नहीं भेज रहा, हम लोग किसके लेके जा रहे हैं। हेलो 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 गाइस, हम लोग जा रहे हैं आज से कासरकोट का वो गार्डन में। कासरकोटनि गार्डनाव थांगासिनो दं जों लोगोफोर। नै जोंना लोगोफ्रा साथाम ओमफ्राय आं। मोनसेनिफ्राय ओंखारबाय, बास मोनसे गाखोगोन, बास नेदों रायजोफोर। बयथिनोबो दाबो गंसेबो बास गैया, नै जों नेगासिनो दं बासानो गैया दाबो, गंसेबो फैया रायजोफोर। नायनानै ला केरलानि जायगाया माबायदि। ओरैनिफ्राय फैनायाव थांबाय 10 टाका करि, एबारै थांगोन 12 टाका करि एकदम कुमलासिम। बासा मोनफैबाय, माबायदि बिमा नांगौ गाखोथारनोसै। जों थांगोन फैसा सोनो, फैसा सोखांनायनि उनाव जों फैफिनगोन आंनि खानाय सिननो। खानाय सिनखांनायनि उनावसो थांगोन गार्डेनाव। फाइनालि गाइस, खानाय सिनजाखांबाय आं, दा ओंखाम जानो थांसै। गाइस ओंखाम जाखांबाय, एबारै बास गाखोनोसै डाइरेक्ट बेकारकोट थांसै। कासरकोटनिफ्राय बेकारकोटआव गार्डेन नायनानै फैनोसै। फाइनालि जों बासनिफ्राय ओंखारबाय। जानो आरो बास मोनसे हमबावगोन, ओमफ्रायसो मोनहैगोन जों जायगायाव। जायगाया रायजोफोर नाय लोगोफोर, केरला जायगाया माबायदि। मोस्रोम बायदि खारदों जोंना गारिया, माला मोनहैबावनांगौ जाखो। टाइमा जाबाय 2:11। जों फैदोंमोन 1:12 गाखोदोंमोन कासरकोटनिफ्राय। फैयै मोनफैबाय बेकालकोट। एबार नोंसोरनो सिनारि देखायनायनि खामानिया आंनिजों। ओमफ्राय बैयाव मा होनदों, एन्ट्रि फिस 25 टाका इन्डियान, 300 फरेनार पर हेड। 300 टाका फरेनारफोरनि थाखाय। दानहैनोसै।
नायनो लोगोफोर एबारे प्लेसखौ माबायदि नुयो गाजा नुखायो लामाया सिङाव आंनिया ओरैसो गिदिंनांगौ बै बबेयाव गाखोयो खालि एबार नै सागर हाबहैनोसै दे लोगोमोन फंबायमोन बिदाफोर सागर हाबनि मालायलाम जिलापि आगर गोजानि जिलापि आगर ओमफ्राय गाहायाव इंलिस भैया उधर से only circles से बैक से नॉट लड़ भैया ओके समझा इधर से इधर only circles से बैक से ठीक है ओके ओके बोरै नैबे लाइनखौ बारनो मोना मिथिबाय फंबायमोन बेनिफ्राय बे सार्केल बेनि माबाखौ बारबाथाय माने गिनो गोनां आरो माने एसे दैफ्रा बुसोमबायबा सोर बासायनोलै फंबायमोन लामाया नै ओरैबायदि खालामखादों नै बेयाव जिरायग्रा दङ ओरैथिंहाय दङ मा दंमोनलाय आमेरिका आउट कान्ट्रि माने ओरै थांनो नागिरदों ना ओरै थांनो ओरै थाङाखै ना ओइथिंसो साइसिनमोनदां बेयावनि मानसिफोरा ना केरेलानि मानसिफ्रा हिन्दीबो रोङा इंलिसबो मोजां रोङा हिन्दीबो मोजां रोङा माने गासिबो आदा नों मिस खालामनानै रायलायाबानो जाया ओरैबायदिखा लोगोफोर मिथिना लाखा ओमफ्राय बे जायगानि नामानो जाहैबाय मा नाममोनलाय बेकाल फर्ट बेकाल नै बेफोरो जाहैबाय माबा केरेलायाव जा बर'फ्रा फैयोना नैबे अन्थाइखौ बिसोरनो बनायो ओमफ्राय बेफोरखौ लाबोयो सरकारा नै बेफोर अन्थाइनि दामा थाइनै थाइथाम जों लेबारफ्रा मोनो आरो बे खामानि मावग्राफ्रा बेनिफ्राय जाय मालिक बिसोरो 18 थाखा 20 थाखा 22 थाखा 25 थाखा बेसेबां दामनि होखोनो हायो अन्थाइ बेसेबां मोजां एसेबां दाम मोनो जों माखासे मोननै मोनथामसो फट'शुट लाबाय दा फट'शुटखौबो नोंसोरनो देखायगोन एसे आरो बिनि उनावहाय जेबोथ' गैला देखायनो मोननैसो गार्डेन दंबो फिसा फिसा बेखौ देखायबावनोसै माबा दंना माबा बायदि बे गासिबो दिरुंबो बैयो गोजा गोजाया ओरै बे गोजा गोजाया जे सानाय गोजा बेयाव बिसोरो नाखौ ओरैबायदि हमोना नों नुनाय नङा ओरै गोजा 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 लाइन नुगोन नोंसोरो बे सागराव ओरैहाय नोंसोर सिनायहराखै दा देखायबाबो सिनायनाय नङा नोंसोरो बे लाइनाव सिङाव जे थायो आरो माने बिसोरो माने मोनाबा ना माला हमोथाय मिथिया नुवाखै आं खिन्थु जे दं होननानै आं मिथिगौ आरो माने बेयाव गोजौआनो जायगाया नै एसे मेंलायलायबाय नै माने थाबायै मेङो बेनिफ्राय दा जों एसे फुङाव फैनायमोनबा मोजां जागौमोन दा लेट जाबाय हाखु दाखु जाबाय बेरायस्लाबनो हाला माखासे जायगाखौ बेरायना खोन्थानोसै माने बिदिनो आरो केमेराया माबायदि आंनिया आरो माइकफोरखौ सोलायनांगौ नामा माबा मोनसे बेलेग माइक लानांगौ नामा रायलायनायखौ स्पस्ट खोनायाखै मायाखै
माने माबाफोर गोरोन्थि भिडिअआवहाय माने जायि हमनानै मोनदोंब्ला बेफोरखौ खोन्थाना हो आरो माने आं बेफोरखौ प्रसेस खालामनानै नोंसोरनो माने स्पस्ट' आंनि रायलायनाय होन एडिटिं होन गासैखौबो मोजाङै देखायगोन आरो माने एसे उनाव दा माने आंहा गोदान नालाय बिगिनार नालाय जेबो गैथ'वा आरो माने नलेजाव इसेबां साननै सानथामसोनि उनाव जाबाय बायबा आं बेखौनो आंनि लाइफ स्टाइल खालामगोन माने साननाया ओरैबायदि आरो बर'आव एसे हिन्दीयाव एसे सोमजायसिगोन मानसिफोरखौ आं बांसिनानो आं बर'सो रायलायगोन नै सागोरा माने बै बे रुगुं गोनाङा बैयो बे रुगुं गोनां बायदि जानांगौ एकदम थाव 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 होननाय खारनो बिराद मोजां जायो माने मिथिबाय लोगोफोर बेबायदि आरो माने दे फंबायमोन बिदामोन नायबानो जाबाय साबस्क्राइब खालामलै आंनि चेनेलखौ अननानै लोगोफोर आं थांनोसै भिडिअ शुटआ जोब्बाय दा थांनायनि लामा जाबाय थांनो ओंखारगोन दा गेटसिम खेबबावगोन आरो बिनिफ्राय नोंसोरखौ बाय बाय होनसै दै दिनैनि थाखाय नेक्स्ट सप्तायाव आरो खेबबावगोन नेक्स्ट सप्तायाव थांगोन जोङो मा बिच होनोमोनलाय बिच नङा माबा गार्डेनाव थांगोन जों बेयावबो माने नेरसोन दं फोरना मानसिफोरनि गोदोनि देखायगोन आरो गिदिर फैलाय नामा स्ल' खालामनांगौ हम लोग वीडियो किसको भेज रहे हैं नहीं भेज रहा हम किसके लेके जा रहे हैं